사로는 민족 같다고 야니. 미안이 바tra고 खोनादों नै लोगोफोरा न'थ' लोगोफोरजों मोजां मानि फै नोंसोरबो दासो फै दासो Ori bos, sarung mau faiku. Oh, faitu. फुख्रियाव थायोना जों जायोना नों आंनि जागोन ना? इ नाखौ जों जाया जोंलाय गुबुनफोरनि बाथ्राखौ लाया जों गावनिसो मालाबाबो जाया मा जाया जोंनाव गैया बै गलायावसो दङ हगार लामाफ्रा फै Oh no! 구독, 그만 당시. Go. Sit down. Dinilai studenta Epakom, fैजोबाखै नामा? फैजोबाखै सार आदसा जायफोरा गोदान स्टुडेन्ट फैदों एसे सिखारना होनाय मुंखौ साफा बुंनानै लालाय खुलुमबाय आंनि मुङा हाथां बर' मानसिनि महराबो हाथां थायानो समायदों दे आदसा नोंनिया खुलुमबाय आंनि मुङा मिनिस्रि बर' मानसियाबोथ' मिनिस्रि खायानो मोजां जादों दे आदसा नोंनिया आसामनि मुंदांखा जुनारनि मुङानो जाबाय रायन' Oh no! माथो गान्दासो मानसियानो वागाजासो नामा आदसा बै सासेनियालाय बै खुलुमबाय आंनि मापेलि बर' आदसा माथो नामानो गांसो जाग्रा बोरमासो आदसा बै सासेया बैयो खुलुमबाय मा पद बिलाय आं नोंनि मुंखौसो सोंदों सार बिनि मुङानो खा दासो बुजिबाय आइ आफायानो बिदिसो दोनबाय होनबा दे मोजाङानो जादों आदसा नोंनिया ड्रेसा मा बियो मा बोथोरा सानफ्रोमबो एखे थाया मानसिनि मुङाबो एखे जाया बेखायनो आंनि ड्रेसाबो एखे नङा मा मास्टारनि सिगाङाव नों साइरिसो होदों नै थांगौ आं साइरिसो दिनै नोंखौ कनसिडार होनाय जाबाय गाबोननिफ्राय बिदि ड्रेस गाननानै फैयोब्ला बे स्कुलनिफ्राय नोंखौ एक्सपेल खालामनाय जागोन बुजिबाय दा जागोन sit down गासैबो खोनासं attendance please roll number 1 Miss Muhima Daimari present sir 2 Miss Mamuni Boro yes sir 3 Miss
रुबिना दैमारि Yes, sir. 4 श्री अशोक दैमारि Yes, sir. 5 मिस अन्जिमा रामसियारि Yes, sir. 6 श्री नेत्सन दैमारि Yes, sir. 7 सान्तना राभा Yes, sir. 8 통가리 बर' Yes, sir. 9 श्री विष्णु बाग्लारि Yes, sir. मा सानै सानै जादों मोजाङै खोनासं मानो बिदि नोंसोरो हा खोनासङाखै नोंसोरो मोजां खोनासं 10 बाखिथ' पुरानिया गैला गोदानसो दोङो ना दा गोदानफोरा नामखौ खोनासंदो 10 मिस हातां मोसाहारि Yes, sir. 11 मिस मिनिश्री ब्रह्म Yes, sir. मानो मिनिदों मिनिनाङा दै मिनिनो मोना दै दिनै आङो बुंनाया जाबाय नोंसोर गोदानखाय जेबो खालामदिया 12 श्री रायन' बैसुमुथियारि 12 श्री पेलेले बर' बेनि उनाव लास्ट एटेन्डेन्स 13 श्री पत दैमारि आच्छा दानिया नायदो आच्छा फरायसाफोर मियानि हमवर्कखौ खालामदों ना खालामाखै नोंसोरो Hajibakai, sir. आङो वर्कआव गासैखौबो फारि फारि लिरलांनानै होनि नोंसोरो गासैबो मोजाङै लिरलांबाय थादो Oh, no, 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 no. र' मोनसिगोन बिसोरो मोनसिगोन हाल्ला खालामबाय थादो बिसोरो मोनसिगोन र' सिखार सेंग्राफोरा गासिबो सिखार दानो सिखार Sir, मानो? सिखार गासिबो सिखार सेंग्राफोरा Aman, sir. अनजिमा बेद लायनानै फैलाय होखागोन नोंसोर दिनै थां जै थां सेंग्राफोरा गासिबो फै इयाव गासिबो फै दुस्थु खालामबाय थायो हमर लिरनो हरबाबो लिरनानै लाबा फरायनो थिनबाबो फरायनो हाया मा खालामनो फैयो नोंसोर हा सिख्लाफोरखौ एदावबाय थानो हायो बिसोरो सिख्लाफोरखौ एदावबाय थानो हायो लिरनो हरबाथाय लिरनानै लाबा फरायनोबो फरायनो हाया बिदिबो थागोन
मा खालामनांगौ इसोरखौ दा सार बिसोरखौ बुखानांगौ बुखानांगोन ना औ सार नागारथारना सार इसोरखौ सार बै सासे खामानियानो दं सार Itray. Come on, guys, come on. Many did this now. Jog. Stop. No, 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 Come on, come on. Many did there. Ah, siapa dia? Come on. Come on. Come on. Terus tu kamu tadi slide over here. Slide over here mesti, ha? Bang. It's right. Meni dah mau ada. Jap. Jap. Dosa aku mai zona kan sudah. Dosa aku mai zona kan. Kamu aku nak. सार बै सासेनि जनायखौ नायलाय Betul tak? बै सासेया मोजां सार बै सासेया गेजेरनिया सार Justru dah gerak hanya gerak justru ni sudah. Justru ini sudah. Kabar ni dah biji kalau mai hawa dan suka sapa bepa dah sana ni dah out kalau mai jaga. Mesti dah jaga. Garak global. Ha? Mesti dah. Mesti dah nunga. Mereka ni kisah lagi. Dosa kabe sana sudah. Nunga ba. Atsa pada siapa dini siapa dah kabai. Dayang tak dini saya. Suka. Dayang kabe sana sudah. jangan dasar Dinner sudah sih tanggal. Kabar kita biji kalau bangun bensin. Tanya tanggal. Enggak. Penal kaise, muslah ke muduk ke sarse, apa dia masuk ke lagi dari side. Oh shit! Oh. Hei, kau ini, kecempa mas tora. Punya aja budu na, kau kan jangan gini. Itu dia ya. Rotol daru, nonton ke Kristiman, mana kau? जों गानो गोदान गस्ला गुबुन ओंख्रियाव होयो मस्ला ओंखायनो आंबो लायो गोदान सेंग्रा हगार लामाफ्रा Oh no! सैमाफोराबो लाया हगार लामाफ्रा Tunggu mana? Bondo. Jenis tu bondo.
खुलुमबाय बयनिसिमबो नैबे जोंनि गोदान चेनेल राज दैमारि चेनेल आरो बे राज दैमारि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय खुलुमबाय अननानै जोंनि बे राज दैमारि चेनेलाव मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बाय बाय